नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रूमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 थाखोनि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जी, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, रेडियोल'जी टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै भारत सेवक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरखारि साख्रि मोननायनि सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला थाबैनो जगाजग खालामदो आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 9821663110 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।